खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बड' इडुकेसन इउट्युब चेनेलाव बरायनाय जाबाय। लोगोफोर, आं दिनै बे भिडिअआव नोंथांमोननो आङो प्रफिट एन्ड लस आयदानि सायाव माखासे एमसिकिउ प्रेक्टिस खालामनानै देखायगोन एबा नोंथांमोननि थाखाय आङो एमसिकिउ प्रेक्टिस लानानै फैदों, जाय जानो गोनां आसाम पुलिस आरो डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4 लोगोसे ओंखारनो गोनां बिटिआरनि रिक्रुटमेन्टआवबो नोंथांमोना मुलाम्फा मोनगोन। अब्ला फैदो लोगोफोर, जोङो प्रफिट एन्ड लसनि माखासे एमसिकिउखौ नायनोसै। लोगोफोर, एमसिकिउआव थांनायनि सिगां नोंथांमोननो आङो माखासे फर्मुलाखौ खिथाग्रोनो सानदों। नोंथांमोना बे फर्मुलाखौ मोनथिग्रोनांगोन। नोंथांमोना दासिमबो नोट्स खालामनानै लायाखैबा बे फर्मुलाखौ स्क्रिनशट ला एबा लिरख'नानै ला। गिबियावनो प्रफिट दिहुनोब्ला जोंहा मा खालामनांगौ? सेलिं प्राइसनिफ्राय कस्ट प्राइसखौ दानख'नांगौ। ओमफ्राय लस दिहुनबा जोंहा मा खालामनांगौ? कस्ट प्राइसनिफ्राय सेलिं प्राइसखौ माइनास खालामनांगौ एबा दानख'नांगौ। एखमबा जोंना मा फैनो हागौ? मुलाम्फा जौखोन्दो दिहुननाय फैनो हागौ एबा प्रफिट पार्सेन्ट दिहुननाय फैनो हागौ। अब्ला जोंहा मा खालामनांगौ? गोजौआव प्रफिट, गाहायाव कस्ट प्राइस इनटु 100% खालामनांगौ फर्मुलाया। एखमबा मा फैनो हागौ? लस पार्सेन्टेज दिहुननाय फैनो हागौ। लस पार्सेन्टेज दिहुनबा जोंहा मा खालामनांगौ? गोजौआव लस, गाहायाव कस्ट प्राइस इनटु 100% बे। एखमबा सेलिं प्राइस दिहुनबा जोंहा गोजौआव मा जागोन? 100 प्लास प्रफिट एबा गेन पार्सेन्ट, गाहायाव 100 इनटु कस्ट प्राइस। ओमफ्राय मोनसेया जुदि लस होनाय थायोब्ला 100 निफ्राय लसखौ माइनास खालामदो, गाहायाव 100 इनटु कस्ट प्राइस होदो बे। दाना 7 नम्बराव जोंहा कस्ट प्राइस दिहुनोब्ला जोंहा सेलिं प्राइसनि उल्था खालामनांगौ। प्रफिट जायोब्ला जोंहा मा खालामगोन? गोजौआव 100, गाहायाव 100 प्लास गेन पार्सेन्ट इनटु सेलिं प्राइस। थिग बिदिनो लस जायोब्ला गाहायाव मा थागोन? 100 माइनास लस पार्सेन्टेज, गोजौआव 100 इनटु सेलिं प्राइस बे। बे फर्मुलाखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै ला, जुदि दासिमबो लायाखैब्ला। अब्ला फैदो जोङो कुइसनफोरखौ फारि फारि जागायलांनोसै। होमबा 1 नम्बरावनो दङ कुइसना। नै 1 नम्बराव कुइसना दङ मा? अनिताया 3200 रां खरस खालामनानै गंसे साइकेल बायदोंमोन। बिथाङा बेखौ 240 नि खहायाव फानदोंमोन। बियो साइकेलखौ बेसेबां बेसेनाव फानदोंमोन? होमबा फाननायखौ दिहुननांगौ, बेयाव सेलिं प्राइसखौ दिहुननो थिनदों। होमबा जोंहा बेयाव कस्ट प्राइसआ होनाय दंखायो। बायनाया बेसेबाङाव बायदोंमोन? 3200। ओमफ्राय लसआ बेसेबां जादों बियो? लसआ 240। होमबा बेसेबाङाव फानखो बे? सेलिं प्राइस दिहुनबा जोंहा होमबा लसखौ माइनास खालामदो। कस्ट प्राइसनिफ्राय जोङो लसखौ माइनास खालामदो। 3200 निफ्राय जुदि जोङो 240 खौ माइनास खालामो, होमबा बेसेबां मोनगोन? 2960। होमबा नैबे अपसन नाम्बार ए आ बे कुइसननि कारेक्ट एन्सार। दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन। दाना 2 नम्बराव कुइसना बुंदों, सासे सुबुङा गांसे बिजाब 200 राङाव बायो आरो 225 राङाव फानो। बिथांनि मुलाम्फा जौखोन्दोआ बेसेबां? बा प्रफिट पार्सेन्टखौ दिहुननांगौ। बेयाव जोंहा होनाय दङ कस्ट प्राइसआ बेसेबां? 200। ओमफ्राय सेलिं प्राइसआ बेसेबां होनाय दङ? 225। होमबा प्रफिटआ बेसेबां जागोन? प्रफिटआ मुलाम्फाया बेसेबां जागोन? होमबा सेलिं प्राइसनिफ्राय जोङो कस्ट प्राइसखौ माइनास खालामदो। सेलिं प्राइसआ जोंना 225, ओमफ्राय कस्ट प्राइसआ जोंना 200, होमबा बेसेबां? 25 लाब। होमबा प्रफिट पार्सेन्टेज दिहुननायनि फर्मुलाया जोंना मामोनलाय? गोजौआव प्रफिट थायो, ओमफ्राय गाहायाव कस्ट प्राइस थायो, इनटु माखौ सानजाबनांगौमोन जोंहा? 100, नङा होमबा? पार्सेन्ट सिम्बल होनांगोन। प्रफिटआ जोंना 25, ओमफ्राय कस्ट प्राइसआ बेसेबां दङ? कस्ट प्राइसआथ' जोंना 200, नङा होमबा? इनटु 100। 100 सानजाब 2 होबानो 200 खौ दाननो हायो। दाना होमबा गोजौआव मा थाबाय? गोजौआव 25, गाहायाव 2। बेखौ रानबा जों मोनगोन 12.5, नङा होमबा? 12.5 मोनगोन। होमबा बेयाव अपसन नाम्बार डि आ कारेक्ट एन्सार बे कुइसननि। दानिया फैदो नेक्स्ट कुइसन। बेयाव कुइसना फैदों, मा बुंदों? सासे सुबुङा गंसे घड़ीखौ 500 राङाव बायो आरो 300 राङाव फानो। बिथांनि खहानि जौखोन्दो, होमबा लस पार्सेन्टेज बिदों, बेयाव लस पार्सेन्टेजखौ दिहुननांगौ। होमबा जोंहा मा होनाय दङ? कस्ट प्राइसआ होनाय दङ बेसेबां? 500। ओमफ्राय सेलिं प्राइसआ होनाय दङ बेयो बेसेबां? 300। होमबा
500 नि बायनानै 300 फानबाय नालाय बियो लस जासिगोन बा लसआ बेसेबां जाखो लसआ 500 निफ्राय आङो 300 खौ माइनास खालामदो कस्ट प्राइसनिफ्राय सेलिं प्राइसखौ 200 लस 200 आ मा जाबाय बिना लस होमबा लस पार्सेन्टेज दिहुननांगौ लस पार्सेन्टेज दिहुनबा जोंना फर्मुलाया मामोन गोजौआव मा थागौमोन लस गाहायाव कस्ट प्राइस इनटु मा 100% नङा होमबा लसआ बेसेबां बेना 200 ओमफ्राय कस्ट प्राइसआ बेसेबां दङ 500 इनटु 100 दाना दानदो जौसे सानजाब 5 होबानो 500 होमबा गोजौआव 200 थाबाय गाहायाव 5 बेखौ जुदि जोङो रानबा बेसेबां मोनगोन 40% होमबा कारेक्ट एन्सारा बेना जागोन अप्शन नाम्बार बी 40%। नोंथांमोना निश्चय बुजिदों जानो हागौ बेबायदि टपिकनिफ्राय मोनसे नङा मोनसे फैखागोन आं 100% गेरेन्टि होनो हायो नोंथांमोना मोजांल' प्रेक्टिस खालाम दाना फैदो नेक्स्ट दाना जोंना फैलायबाय नेक्स्ट कुइसनाव मा बुंदों बेयाव मोनसे सनानि ब्रेसलेटखौ 20% खहायाव 14,500 राङाव फाननाय जायो सनानि ब्रेसलेटनि बायनाय बेसेनखौ बिदों बेयाव सेलिं प्राइस मा बायनाय बेसेन कस्ट प्राइसखौ बिदों होमबा बेयाव जोंहा मा होनाय दङ लस पार्सेन्टेजआ बेसेबां होनाय दङ 20% आव फाननाय बेसेन सेलिं प्राइसआ बेसेबां होनाय दङ 14,500 नङा होमबा ओमफ्राय कस्ट प्राइसखौ बिदों कस्ट प्राइसआ गैया होमबा जोंहा कस्ट प्राइस दिहुननायनि फर्मुलाया गोसोआव लाबोनांगोन कस्ट प्राइस इक्वल टु जोंना मा जायोमोन जुदि लस बा जोंना मा खालामोमोन 100 माइनास लस पार्सेन्टेज नङा होमबा ओमफ्राय गोजौआव मा 100 इनटु मामोन सेलिं प्राइस बिदि बहायलांबानोथ' जाबाय गोजौआव 100 गाहायाव 100 माइनास लस पार्सेन्टेजआ बेसेबां 20 इनटु सेलिं प्राइसआ बेसेबां 14,500 बिदि होदो बेखौ बानायलांदों गोजौआव 100 गाहायाव 120 थांबा बेसेबां 80 इनटु 14500 जों दा बेखौ बानायलांनांसिगोन आरोखि बेखौ बानायलांबा जोङो बानायनो हायो जेनेबा 0 केन्सेल होमबा गोजौआव मा थागोन 10 जों बेजों सानजाबजोबदो होमबाना 145,000 थाबाय गाहायाव 8 बेखौ रानबा जों बेसेबां मोनगोन 18125 मोनगोन होमबा 18125 आनो कस्ट प्राइस बायनाय बेसेन बेसेबां दङ अप्शन नाम्बार ए होमबा बेनो बेनि कारेक्ट एन्सार दाना फैदो नेक्स्ट कुइसन बेयाव नेक्स्ट कुइसनाव फैबाय बेयाव बुंदों कुइसना मा सासे फानग्राया एबा सेलारा एबा सेल्समेना गावनि बेसेनाव 13% मुलाम्फा बांनायखौ मिजिंथियो जुदि दानसेयाव बिथांनि फाननाया बेसेबां 7,91,000 मोन अब्ला बिथांनि मुलाम्फाया बेसेबां प्रफिटखौ बिदों बेयाव होमबा मा होनाय दं जोंहा प्रफिट पार्सेन्टेजआ होनाय दंखायो बेसेबां 13% ओमफ्राय सेलिं प्राइसआ होनाय दङ बेसेबां सेलिं प्राइसआ बेयाव होनाय दङ 7,91,000 ओमफ्राय बिथांनि कस्ट प्राइसआ गैया लोगोसे प्रफिटबो गैया प्रफिटआ बेसेबां जायो बेखौबो दिहुननांगौ होमबा जोङो गिबियावनो बेनि मा कस्ट प्राइसखौ दिहुननानै लाग्रोनोसै होमबा कस्ट प्राइस दिहुनोब्ला जोंना फर्मुलाया मामोन प्रफिट जादों नालाय गाहायाव 100 प्लास प्रफिट पार्सेन्ट थागोन गोजौआव 100 थागोन इनटु सेलिं प्राइस थागोन फर्मुलाखौ गोसोआव लाथार लोगोफोर बहायदो गोजौआव 100 गाहायाव मा 100 प्लास प्रफिट पार्सेन्टआ बेसेबां 13 इनटु सेलिं प्राइसआ बेसेबां 7,91,000 होमबा गोजौआव 100 गाहायाव 113 इनटु 791,000 बिदि मोनबाय दा जों दाननो हायो 113 जों आङो बेखौ दानबा बेसेबां मोनगोन 7,000 मोनगोन बेबायदि नङा होमबा बेसेबां थाखो गासै 100 इनटु 7,000 जोंहा 7 लाख नङा होमबा 7 लाख मोनबाय 7 लाखआ कस्ट प्राइस 7 लाखआ मा कस्ट प्राइस होमबा दाना प्रफिट दिहुननांगौ नैबेयाव आं दिहुनसै होमबा प्रफिटआ बेसेबां जागोन प्रफिट इक्वल टु सेलिं प्राइस माइनास कस्ट प्राइस नङा होमबा सेलिं प्राइसआ जोंना बेसेबांमोन सेलिं प्राइसआ 7,91,000 मोन बेनिफ्राय जोंहा कस्ट प्राइसआ 7 लाख नङा होमबा 7 लाख होमबा बेसेबां थागोन दानखौबा 91,000 होमबा 91,000 आ मा जाहैबाय प्रफिट मुलाम्फा होमबा बेयो दङ अप्शन नाम्बार ए दाना फैदो नेक्स्ट कुइसन दानिया फैलायबाय प्रफिट एन्ड लसनि पार्ट 2 नि सोंथिफोर पार्ट 1 निखौ लाखांबाय दाना जोंहा
पार्ट 2 नि जोंना सोंथिफोर 1 नम्बर कुइसनाव दङ सासे सुबुङा गंसे साइकेल 1400 राङाव बायो आरो 15% खहायाव फानो साइकेलनि फाननाय बेसेनखौ दिहुन साइकेलनि जोंहा मा बिदों बेयाव सेलिं प्राइस होमबा जोंना कस्ट प्राइसआ बेसेबां 1400 ओमफ्राय लस पार्सेन्टेजआ बेसेबां होनाय दङ 15% होमबा जोंहा सेलिं प्राइसखौ बिदों होमबा सेलिं प्राइसनि फर्मुलाखौ जों बेयाव लिरनांसिगोन जोंहा गोसोआव लादोंमोन सेलिं प्राइस इक्वल टु जोंना मा जायोमोन जुदि लस जायोब्ला जोंहा मा खालामोमोन 100 निफ्राय जोंहा लस पार्सेन्टेजखौ माइनास खालामो गाहायाव 100 इनटु ओमफ्राय मा कस्ट प्राइस दाना जोंहा बानायदो गाहायाव 100 गोजौआव 100 माइनास लस पार्सेन्टेजआ 15 नङा होमबा इनटु सेल कस्ट प्राइसआ बेसेबां 1400 दाना बेखौ बानायदो 100 आव जुदि जोङो 15 थांबा 85 थायो गाहायाव मा 100 इनटु 1400 बे 0 मोननै बे 0 मोननै केन्सेल होमबा 85 इनटु 14 थाबाय इक्वल टु मोननैजों सानजाबबा जोंना 1190 होमबा कारेक्ट एन्सारा बेयाव 1190 ऑप्शन नंबर बी दाना फैदो नेक्स्ट क्वेश्चन जोंना नेक्स्ट क्वेश्चनाव फैबाय क्वेश्चनाव बुंदों मोनसे बेसादखौ 522 राङाव फाननायनि उनाव मुलाम्फाया 452 राङाव फाननायनि उनाव खहाजों समान बा बेसादनि बायनाय बेसेना बेसेबां बायनाय बेसेनखौ बिदों बेयाव होमबा बेबायदियाव जोङो लेट खालामनांगौ कस्ट प्राइसखौ हमबाय आङो x होमबा जोंहा एकॉर्डिंग टू क्वेश्चन सोंलु बायदिब्ला मा होनदों फार्स्टनि प्रफिटजों उननि लसजों मा होनो समान बा फार्स्टनि प्रफिट दिहुनबा जोंना मा जागोन सेलिं प्राइस माइनास कस्ट प्राइस नङा होमबा ओमफ्राय लस दिहुनबा जोंना मा कस्ट प्राइसनिफ्राय सेलिं प्राइसखौ माइनास खालामनांगौ होमबा फार्स्टआव सेलिं प्राइसआ बेसेबांनो 524 नो फार्स्टआव होमबा 524 होदो ओमफ्राय कस्ट प्राइसआ बेसेबां x हमदों नालाय x होदो इक्वल टु सेकेन्डआव लसना बेसेबांनो कस्ट प्राइसआ x ओमफ्राय सेलिं प्राइसआ बेसेबां 450 452 बेबायदि बहायदो बिनि उनावहाय बेखौ बानायदो जों x जों x खाथि लिरबा माइनास x नैबे x आ ओरै फैबा बेबो माइनास x इक्वल टु ओरैहाय माइनास 452 आरो नैबे 524 आ समान समानै आगदाथिं थांबा माइनास 524 दाना जोंना मा जाबाय माइनास मोननैदों माइनास 2x इक्वल टु माइनास 452 माइनास 524 मोननैबो माइनास नालाय प्लास खालामदो प्लास खालामबा बेसेबां जागोन माइनास 976 दा x खौ लाखिबा माइनास 976 खौ माइनास 2 रानबा बेसेबां मोनखो 488 आ बेनि कारेक्ट एन्सार होमबा 488 आव दङ ऑप्शन नंबर नैबे बी ऑप्शन नंबर बी 488 आ बेनि कारेक्ट एन्सार दाना फैदो नेक्स्ट क्वेश्चन नेक्स्ट क्वेश्चनाव फैबाय बेयाव बुंनो जोंना क्वेश्चना जेब्ला बबेबा बेसादखौ 78 राङाव फाननाय जायो अब्ला मोननाय जौखोन्दो मुलाम्फाया 69 राङाव फाननायनि 2 गुन जायो बेसादनि बायनाय बेसेनखौ दिहुन होमबा बेबायदियाव जोंहा मा खालामनांगौ बायनाय बेसेनखौ लेट कस्ट प्राइसखौ जोङो x हमबावबाय x रां दाना मा बुंदों बेयाव नै 78 राङाव फाननाय जायो अब्ला मोननाय जौखोन्दो मुलाम्फाया होमबा एकॉर्डिंग टू क्वेश्चनाव जों बुंनो हायो फार्स्ट प्रफिटआ मा जायोनो सेकेन्ड प्रफिट मा सेकेन्ड प्रफिटनि मा होनो 2 गुन जायो थारमाने जोंना फार्स्ट प्रफिट इक्वल टू 2 इनटू सेकेन्ड प्रफिट होननाय जाबाय आरोखि बेबायदि होमबा फार्स्ट प्रफिटखौ जों बोरै दिहुनगोन सेलिं प्राइसनिफ्राय कस्ट प्राइसखौ ओमफ्राय सेकेन्ड प्रफिटखौबो बोरै दिहुनगोन जोंहा सेलिं प्राइसनिफ्राय कस्ट प्राइसखौ माइनास खालामगोन नङा होमबा फार्स्टआव सेलिं प्राइसआ बेसेबां 78 ओमफ्राय कस्ट प्राइसआ जोंना बेसेबां x हमदोंमोन बेबायदि 2 सानजाब सेकेन्डनाबो सेलिं प्राइसआ बेसेबां 69 ओमफ्राय कस्ट प्राइसआ बेसेबां x हमदोंमोन बेबायदि दाना बेखौ जों बानायदो 78 माइनास x इक्वल टु 2 जों 69 जों सानजाबदो बेसेबां जायो 138 माइनास 2 जों x जों सानजाबबा मा जायो 2x दाना x जोंहा खाथि लिरदोलाय बेसेबां जागोन माइनास x नैबे
माइनास 2x ओरै फैबा प्लास 2x इक्वल टु ओरैहाय 138 ओमफ्राय बै 78 ओरै थांबा माइनास 78 नङा होमबा बेबायदि जाहैबाय होमबा जोङो बेखौ बानायबा बेसेबां बेयाव x थागोन इक्वल टु 138 आव 78 थांबा जोंना बेसेबां थागोन 60 होमबा x नि माना बेसेबां 60 अपसन नाम्बार बेसेबाङाव A नै होमबा बेसादनि बायनाय बेसेना बेसेबां होमबा 60 नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ बेखौ बुजिबायब्ला नेक्स्ट कुइसनाव नायबावनोसैलाय फैदो नेक्स्ट कुइसनाव फैबाय बेयाव बुंदों कुइसना 20% मुलाम्फा मोननो थाखाय होमबा प्रफिटआ बेसेबां होनाय दङ प्रफिट पारसेन्टआ बेसेबां होनाय दङ 20% मोननो थाखाय बेसादनि फाननाय बेसेना 240 रां मुवा बेसादनि बायनाय बेसेन बा फाननाय बेसेना बेसेबां सेलिं प्राइसआ 240 दं बा कस्ट प्राइस गैया बेखौ बिदों कस्ट प्राइस दिहुननायनि फर्मुलाया कस्ट प्राइस इक्वल टु जोंना प्रफिट बा मामोनलाय 100 प्लास प्रफिट पारसेन्ट गोजौआव 100 इनटु मामोन सेलिं प्राइस बेमोन फर्मुलाया बा गोजौआव 100 गाहायाव मा 100 प्लास प्रफिट पारसेन्टआ 20 इनटु सेलिं प्राइसआ बेसेबां 240 होमबा बेखौ बानायदो गोजौआव 100 गाहायाव 120 इनटु 240 दानदो 00 केन्सेल 12 सानजाब 20 होबानो मा जायो 240 होमबा जोंना मा थाखो 10 इनटु 20 इक्वल टु 200 जागोन 200 होमबा बायनाय बेसेना कस्ट प्राइसआ बेसेबां जागोन कस्ट प्राइसआ 200 जागोन अपसन नाम्बार D दाना फैदो नेक्स्ट कुइसन आच्छा नेक्स्ट कुइसनाव फैबाय बेयाव बुंदों सासे गाइखेर होग्राया 630 राङाव 70 लिटार गाइखेर बायदोंमोन आरो 5 लिटार दै दाजाबदेरदोंमोन जुदि बिथाङा बेखौ लिटारसेयाव 9 बेसेनाव फानो अब्ला बिथांनि मुलाम्फानि जौखोन्दो दिहुननांगौ होमबा फार्स्टआव गाइखेरनि कस्ट प्राइसआ बेसेबां बेयो कस्ट प्राइसआ बेसेबां होननाय दङ 630 रां बा गासै गाइखेरा बेसेबां दं होमबा गासै गाइखेर दङ बेसेबां इक्वल टु 70 लिटार नङा होमबा ओमफ्राय प्लास बेयाव 5 लिटार दै होदेरदों होमबा 5 लिटार दै होमबा गासै बेसेबां जागोन 75 लिटार जाया होमबा 75 लिटार जागोन होमबा 75 लिटार गाइखेरनि बायनाय बेसेना बेसेबां 630 दाना बेखौ फानफिनदोंना बियो सेलिं प्राइस फानफिननायाव बियो लिटारसेयाव बेसेबांनि फानदों 1 लिटाराव बियो 9 थाखानि फानदों होमबा गासै 75 लिटाराव बेसेबांनि फानगोन बियो 9 जों जों 75 जों सानजाबबा बेसेबां मोनगोन 675 मोनगोन 675 राङाव फानफिनदों बियो होमबा 5 लिटार दै लाखादेरनानै होमबा दाना बेनि प्रफिट दिहुनबा जों मा खालामगोन प्रफिट दिहुनबाथ' जोंहा सेलिं प्राइसनिफ्राय कस्ट प्राइसखौ माइनास खालामनांगौ सेलिं प्राइसआथ' 675 ओमफ्राय कस्ट प्राइसआथ' 630 बेखौ बहायबाय बा दानख'नानै बेसेबां मोनखो 45 मोनबाय आरोखि 45 रां प्रफिट दाना कुइसनाव सोंदों मुलाम्फा जौखोन्दो होमबा दाना आं नैबेयाव दिहुनसै प्रफिट दाना प्रफिट पारसेन्ट दिहुनबाथ' जोंना मामोनलाय गोजौआव प्रफिट थायो ओमफ्राय गाहायाव कस्ट प्राइस थायो इनटु 100 होमबा जोंना प्रफिटआ बेसेबां प्रफिटआथ' 45 ओमफ्राय कस्ट प्राइसआ बेसेबां 630 इनटु 100 लाथिख' केन्सेल होमबा गोजौआव 450 ओमफ्राय गाहायाव 63 होमबा बेखौ दानबाय जों 9 सानजाब 7 63 9 सानजाब 50 होबानो 450 होमबा राननानै बेसेबां मोनखो गोजौआव 50 गाहायाव 7 50/7 आ कारेक्ट एन्सार बेनि 50/7 अपसन नाम्बार D आव दं दाना फैदो नेक्स्ट कुइसन दा नेक्स्ट कुइसनाव फैबाय नै मा बुंदों बेयाव सासे सुबुङा 2160 राङाव गंनै फांखा बायदों दै फांखाया गंबेसे गंसे फांखाखौ 15% मुलाम्फायाव आरो गुबुन गंसेखौ 9% खहायाव फाननानै बिथाङा गासै लेनदेनाव मुलाम्फा एबा खहा खोमाया मुलाम्फाबो जाया खहाबो जाया होननानै बुंदों माने बराबर फेनफोरनि एबा फांखाफोरनि बायनाय बेसेना फारि फांखा गंनैनि बायनाय बेसेनखौ दिहुननो थिनदों बेयाव होमबा फार्स्टआव बियो हमबाय जेनेबा
फार्स्ट फांखाखौ बियो बायदों x रां नङा होमबा बियो ओमफ्राय सेकेन्डखौ बियो बेसेबाङाव 2160 निफ्राय फार्स्टनिखौ जों दानख'बानो मा मोनबाय नङा होमबा फार्स्टनिखौ x राङाव बायदोंबा होमबा सेकेन्डखौ बेसेबाङाव 2160 निफ्राय x खौ दानख'बानो मोनबाय बेबायदि दाना मोननैजों दाजाबबा गासै बेसेबाङाव बायदों बियो 2160 आव बायदों बे मोननैखौ दाजाबा 2160 खौ मोनफिनगोन नोङो साइडआव दाजाबनानै नाय नै x plus 2160 minus x नै minus x plus x cancel नै 2160 मोनफिनखायो बेखौथ' बुजिखाबाय बयबो दाना होमबा फार्स्टना बेसेबां लाब जादोंनो 15% लाब होमबा कुइसनाव according to सोंलुआव फार्स्टआव बेसेबांनो 15% लाब ओमफ्राय मा 9% खहा बराबर आरोखि बराबर होननानै बुंदों समान लाबबो गैया खहाबो गैया समानसो जायो होननानै बुंदों बेबायदि ओंखायनो गेजेराव समानसिन लागायबाय दा होमबा 15% लाबा सोरनि सायाव फार्स्ट फांखानि सायाव सोरनि सायाव x नि सायाव x नि होमबा मा 15% माने बिदि जासिगोन जोंहा 15/100 ओमफ्राय नैबेया मा जासिगोन 2160 माइनास x नि मा जासिगोन बेया 9/100 जासिगोन दा बेखौ सल्भ खालामलांबा जोङो मा मोनो गोजौआव 15x गाहायाव 100 इक्वल टु बेनाबो मा गोजौआव 2160 माइनास x इनटु 9 ओमफ्राय गाहायाव मा 100 गाहायनि 100 केन्सेल खालामबाय जों होमबा मा थाखो गोजौआव 15x इक्वल टु 2160 माइनास x ओमफ्राय इनटु 9 दाननानै लानो हाबावो 3 जों 3 सानजाब 3 होबा 9 3 सानजाब 5 होबा 15 होमबा मा थाखो जायगा थायैखौ आं नैबे गोजौआव लिरनोसै होमबा मा थाखो गोजौआव 5x इक्वल टु ओरैहाय 2160 माइनास इनटु 3 इक्वल टु जोंहा मा जागोन 5x इक्वल टु जोंहा 2160 जों 3 जों सानजाबा बेसेबां मोनो 6480 इनटु x जों 3 जों मा 3x नङा होमबा बेबायदि दाना बेनि उनावहाय जोंहा मा जागोन 5x माइनास 3x आ समान समान बारनानै फैबा प्लास 3x इक्वल टु ओरैहाय 6480 दाना दाजाबबा बेसेबां जागोन 8x इक्वल टु 6480 दाना x खौ लाखियोब्ला 6480 खौ जुदि 8 आ रानो होमबा बेसेबां मोनगोन 8 आ रानबा 810 मोनगोन होमबा इक्वल टु x बेसेबां समान 810 मोनबाय राननानै होमबा x माइनि मा मोनलाय सेथि फांखा होमबा आं नोरै लिरनोसै साइडआव होमबा फार्स्ट फांखानि दामा बेसेबां फार्स्ट फांखाना 810 ओमफ्राय सेकेन्ड फांखाया बेसेबां सेकेन्ड फांखाना जोंना मा खालामनांगोन गासै मोननैनि दामा 2160 ना ओमफ्राय फार्स्टनि दामखौ मोनबाय 810 होननानै माइनास खालामदो माइनास खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 1350 मोनगोन होमबा फांखा गंनैनि दामा बेसेबां होमबा 810 आरो 1350 जाय अपसन नाम्बार C आव दङ लोगोफोर होमबा बेखिनियावनो आङो प्रफिट एन्ड लसनि पार्ट 1 आरो पार्ट 2 खौ खेबसेयैनो बुजाबनानै बानायनाय भिडिअखौ नोंथांमोननो बानायनानै देखायखांबाय लोगोफोर बेबायदिनो बे टपिकनिफ्राय बेबायदि सेम कुइसन फैयाबाबो बेजों सोमोन्दो गोनां एबा बे फर्मुलाजों सोमोन्दो गोनां कुइसना फैखागोन नोंथांमोना मोजाङै प्रेक्टिस खालाम अब्लानो प्रफिट एन्ड लसनिफ्राय फैनाय कुइसनखौ नोंथांमोना 100% हागोन होमबा दिनैनि भिडिअआबो बेखिनियावनो जोब्बाय गोजोन्थों